Joto tahuk tai bukuk chono kaise announcement marifika tamni ke khana bubugra je hunger strike eba first on to date bo je khaina hamani aboni thai bo site visit khaina hamani sini hatai kotoro boni urgent samunga hain hai bo ksawi thangpika bon boy bo khana tai phaimalia lukurokno जों आवै ख्लाइजाक तंगमनि खना बुबुगारना लामसोगै बुबुगारना लगिर लाइना हनिनाय तिनि हाताय कतरो आबो अब तो कैंसल ख्लाइजाका बुबुग्राहाइन हाय अनाउंस खाइनाय बबु दिनो विजिट खाइनाय 28 तारिखनि सिगां बिनि जे आमरण अनुष्ठान हांगार स्ट्राइक खाइनायनि जे थाइ विजिट खाइनायनि बागिनाय आंबो खाजिन ताहुताय बुकुकसं खना जत्तनो आं कबुगो खना फाइना नांलिया तबे चिनी दिदार सक तारो तंगनाय साइड विजिट खाइनायनि बागिनाय किन्तु बुबुग्रा खना साइड विजिट खाइफाइलिया बन बगै लुकुरक जत्तनो मास पीपल रक जनरल पब्लिक रक दफना हामजानाय रक खना बरमुरा एबा हाताय कतरो फाया तंगना हामनाय एबं फाइना नांलिया हामबाय खुलुमका बुबुग्रालाय तामनि बागै फाइना दंमानि सार बुबुग्रा बिनि फाइनानि बागै बो प्लानिंग तंगमनि खना स्पॉट विजिट खाइनायनि बागिनाय साइट विजिट खाइनायनि बागिनाय कानारो प्रिपरेशन चलि तंगो जे हांग्रा स्ट्राइक खाइनायनि बागिनाय जे बो अनाउंस खाइमानि सिनि बररकनि माथाय शक्तिनि बागिनाय सेंट्रल गवर्नमेंट थानिबो काहामकनि स्पेशल अटेंशन दुमनानि बागिनाय एवं सिनि माथाय शक्तिनो माइनार sak पर्यंत बो तीन कॉन्स्टिट्यूशनल सॉल्यूशन एबा ग्रेटर त्रिपुरालैंड माइनार sak पर्यंत बो चबाव नखर सिने हनिनाय जे अनाउंस रमानी आबन बगिसों बिनि डायरेक्शन बाय बिनि एडवाइस लाइनो जों बरमरा हाताय एवं हाताय कतरो जों दाबु प्रिपरेशन नाय दंगो आरो आसुकनानि बागिनाय जागारो काहामके नायलायनाय जागा सिलेक्शन खालाय मानि आबनो बनायफिनायनि बागै कक तंगमनि आन बागै खनाबो बो बिनि स्पेशल ता अर्जेंट बिनि जे सामुंगो बो कसावि थांका आन बागै बो खना फाइलिया बो हाइन हाय कतालके बो टाइम एबा बिनि विजिट नि टाइम बा डेट बो सुनो जानंनाय आबन परे जों हाइन हाय लुकुरावनो जों साक्लायनाय हामबाय बुबुग्रा तो हास्तेव मियाव सि तंमानि तामनि बागै बो तेस दिल्लीओ ना के बाजि रिंजादे बो थांमानि कलाखिया बिनि अर्जेंट सामु बिनि पर्सनल बा पार्टीनि मैटर फन मनो बो तो सिनि सुप्रीम जों आबनो डिटेल्स जों सिया ते बो आउट ऑफ स्टेशन बो जो समय जे कोनो जागा थांदि बो सिनि बागै सामु खलायो के बन बागै बो खना जे विजिट खाइनायनि तंगनाबो अब तो आबन हाइन हाय मेंसे सुनो मेसेज रहगा जे अब तो स्थगितो बा कैंसिल पोस्टपोन रखा के परवर्ती टाइम बो हाइन हाय सुनो कम्युनिकेट खाइने ते पब्लिक नो जों आबनो टाइम टू टाइम जखन सिन थानिबो मेसेज खाइने जों पब्लिक नो जाननाय 28 तारिख तो तंगमन 28 तारिख तो दाउ जराव कुनो सिनि प्रोग्राम कुनो कैंसिल बा पोस्टपोन कुनो सिद्धांत बा सिन सानि डायरेक्शन फायाको जों पार्टीगत भाबे तिनि आसुक लायका सिनि ब्लॉक कमिटी डिस्ट्रिक्ट कमिटी YTF TWF all rank and file जों आगरतलाव मानिको एनक्लेव आसुक लायका इमरजेंसी मीटिंग जे बुबुग्रानि जे अनाउंसमेंट बा जे प्रोक्लेम खालायका बो जे फार्स्ट ऑन टू डेट बा हंगर स्ट्राइक आबनो जों बनो लगिरनान बगै जों रेजोल्यूशन नाका जों डिसीजन नाका जे 28 फेब्रुवारी सिमी हाताय कतरो बुबुग्रान बाय बाक्सा जों सिनि दफानि बगै जों बनो लगिरनाय सिन दफानि हामप्राय सिन दफानि सानमुं सिन दफानि नायमुं कॉन्स्टिट्यूशनल सॉल्यूशन बा ग्रेटर त्रिपुरालैंड सिनि एंटायर इंडिजिनस पीपल नि सर्वाइवल टा एक्जिस्टेंस नि चबाव जों बुबुग्रान लगिरनाय